दोंसैथों जोंनि बुबा गोरानि मोखों आवता होलायसैथों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां दोंसैथों जोंनो फालै जानाय रङ दाक्तिल' गमरै थांथों जोंनो थोंगै दांनाय रङ लफानि सोरां मोलांथों जोंनि बुबा गोरानि मोखों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आय कचुबा चलेनाय आय कचुबा चलेनाय दिब्रासा आयौ लथों दिब्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आय कचुबा चलेनाय 제도 판이 달랄로 완성나 릉야 되니로 제도 판이 달랄로 라지나 릉야 되니로 제도 판이 달랄로 완성나 릉야 되니로 제도 판이 달랄로 라지나 릉야 되니로 아니 녹화 응가무니 응의 동장머니 오속자 동머니 아니 녹화 응가무니 তিনি তোমানি স্যার তোমানি বাকি তিনি রেলি খাইমানি दिनैनि रेलि ओंखा तिप्रामथा अमरपुर ब्लक कमिटिनि साक्थार मानिबाय एडिसि चंमारिव तिप्रामथा कप्लाय ओंमानि उलो एडिसि अधिवेशन पैलानि अधिवेशन ग्रेटा तिप्रालेण्ड समाय दंमानि ओ ग्रेटा तिप्रालेण्ड न टिवि रेजुलेशन पास खायजाखा आबोनो टिविनि जों तिनि आग बिल पास खायमानो खा काहामया फारै दै लाम सगै जों तिनि बुबाग्रानि मोंनो जय जय कार खायबै जों किसिसा अर हिमबटव खायलायखा आबो केबोनि बिरुद जों ओंमानिया आबो जों बेलाय खा तंग थगमानि बागै बुबाग्रानि ग्रेटा तिप्रालेण्ड रेजुलेशन पास खायमानो जों खा काहाम ओङै खा तंग थगबै सिस्टिनि जों रेजुलेशन ओङो सरि हिमबटव खायबो रेलि खायबो आबो केबो वाना जानाय करै जों आमनो बेलायखिनि सुस्थ' खायबैसिनि हामबायरना मुसुगो आंसिनि टीएसआर तै पुलिस सिबाय रगनो बरबो जोंनो नाय ओइ काहामखेनो तिनि सिनि रेलि रगनो सुबाखा बरनोबो सेलुट रवो तै तिनि अर रेलि ओंखा बुबाग्रानो जों बेलायखिनो कुसुक्ति साखाबनि मोंनो जों लबखा तमाने हिमबा बनि साखारमानि बिसिंतै एडिसि इलेक्शननि सिगाङो ब ग्रेटा तिप्रालेण्ड समाय तै फेमाने ब ताबो पैलानि अधिवेशननो रेजुलेशन पास खायजाखा बननो तैबैनो जों रेलि खायलायबो इनके मी अप्रो जे ग्रेटर टिप्रालेण्ड बिल पासिंग मानि बाहायमा तंखा आबोनो तैबैनो ताबोनो तैबैनो जों जतनो तंग थगलायबै बनो सिनि पाइथागनि सभा तै पाइथागनि लामा नै जतनो बरग्रब खानसानि लामाव फायमानि उलो बननो जों खा खम खम के तंग थगलायबै ताबो रेलि खायलायबै अच्छा तारमाने के जों बुबाग्रानि ग्रेटर टिप्रालेण्ड बिल पास थांमानि आबोनो तैयनि बेलायखे तंथगो जतनो हामबायरु मारगो दै बुबाग्रानाव पाइफलायनि हामबायरगो दै फायाखो ताखु बुखु तंनाय थानसाव फायाखो तंनाय रगनबो आं कबगो थानसा खालायै सिनि ग्रेटर टिप्रालेण्ड न सामंचारै ति सालायनाय आ कबगैनो आं जतनो हामबाया फालो